खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ इउपिपिएल दोलोखौ नागाराखै होननानै खेंफोरथि होदों एमएलए दिलीप कुमार बर'आ। सर'फथार नोगोर जमा मस्जिद समाजा मोसौ बेदरखौ बेन खालामबाय। एवेक्सन खालामजानाय मुसलमानफोरनो सोरखारा हानि फाट्टा होगोन बुंदों हिमन्त। भारतारि रेलवे दावबायारिफोरनि रैखाथिनि थाखाय गासै 74,000 डाब्बा आरो 15,000 लक'म'टिभफोराव सीसीटीवी केमेरा फज'गोन। मणिपुर पुलिसआ साबा टिउरियाखौ खादों। तामुलपुरनि खान्दाजान दैमायाव 81 mm मर्टार सेलनि बेरफ्रुग्रा डिब्युज खालामदों फाइकि हानजाया। मोहम्मद जायान आहमेदआ आसाम साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहादों। अखिल गगैनि हेंथायै आइजो आय'गनाव एजाहार। दिग्बैनि गंसे गेरेजाव थाव टेंकारा बेफ्रुनानै सानै सुबुं जखम। अखा हायैनि जेंनाजों भुगिनांना आसामनि दाब दाब जायगायाव एम्बुनि हाबा होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिसि बिसायख'थिनि सिगां खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। इउपिपिएल दोलोखौ नागारबाय कालिंदुवार बियाबनि एमएलए दिलीप कुमार बर'आ। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि होनायनि मुङाव रां दाबिनायनि थाखाय दोलो नागारदों एमएलए दिलीप कुमार बर'आ। रबिबार हरनिफ्रायनो ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव गोसारदों बे खौराङा। दिलीप कुमार बर'आ गथायनाय रिजाइनेसन लेटाराबो ससियेल मिडियायाव जोबोरैनो भाइरेल जादों। बे जाथाया राजखान्थियारि खोलोबाव बयखौबो सावरायनायनि खराग होदों। नाथाय खौरां बिजों आरो ससियेल मिडियायाव गोसारनाय खौराङा नंखाय आरो बांसावनाय। भाइरेल जानाय रिजाइनेसन लेटाराबो नंखाय होननानै दाबि खालामदों इउपिपिएलनि एमएलए दिलीप कुमार बर'आ। दिलीप कुमार बर'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गावनि सायाव गोसारनाय खौराङा बिथा गैया आरो बांसावनाय होननानै गोख्रों रावजों दाबि खालामो। बबेखानि ससियेल मिडियायाव गोसारनाय रिजाइनेसन लेटारा ब्लेक एन्ड व्हाइट, नाथाय गावसोरनि राइटिं पेडफोरा कालार एबा गाब गोनां होननानैबो बुङो। बेजों लोगोसे बे नंखाय खौरांखौ गोसारहोनायनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जागोन होननानैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों हुमखि होदों एमएलए दिलीप कुमार बर'आ। मोसौ बेदरखौ लानानै रायजोआव माखासे जाथाया जालांबाय आरो जागासिनो दङ। बेनि गेजेरावनो मुस्लिम समाजा मोसौ बेदरखौ बेन खालामदों एबा होबथादों। रिपर्ट बायदिब्ला सर'फथार नोगोर जामा मस्जिदआ सर'फथाराव मोसौ बुथारनाय आरो मोसौ बेदरखौ होबथानो थांखि लादों। आसाम सोरखारनि मोसौ रैखाथि आयेन 2021 सिङाव मोसौ बेदर होबथानायखौ सर'फथार जामा मस्जिद समाजा आबुङै मदद खालामदों आरो सर'फथार नोगोराव जामा मस्जिदआ गासैबो जामातखौ लानानै मोनसे रायजोआरि मेल खुंदोंमोन। बे समाव मख'नाय थिरांथाजों लोगोसे गोबां गोनांथार थांखिफोरखौ आजावनाय जायो। बिथांखि लानाय बायदियै जायफोर मोसौ बेदरजों लोब्बा दङ आरो जायफोर हटेलाव मोसौ बेदर फानगासिनो दङ बैसोर गासैबो सुबुंफोरखौ आसाम सोरखारनि मोसौ बेदर होबथानाय आयेनखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायदों आरो मोसौ बेदरनि फालांगिखौ बन्द खालामनो खावलायदों। बबेखानि सर'फथार नोगोर जामा मस्जिद समाजा लानाय बिथांखिखौ सोरबाफोर नेवसियोब्ला बेनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होनाय जायो। इभिक्सन खालामनानै होखारजानाय मुसलमान सुबुंफोरा हानि पाट्टा मोननो हासिगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा इभिक्सन खालामजानाय मुसलमानफोरनोबो हानि पाट्टा होगोन। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव देरसिन इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हानि पाट्टा मोननो थाखाय जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ होनांगोन इभिक्सन खालामजानाय मुसलमान सुबुंफोरा। जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ होब्लानो मोनगोन हानि पाट्टा। नाथाय गासैबो इभिक्सन खालामजानाय मुसलमानफोरानो हानि पाट्टा मोननाय नङा। बेनि थाखाय माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइनखौ फालिनांगोन। रिपर्ट बायदिब्ला इभिक्सन खालामजानाय मुसलमान सुबुङा 1971 मायथाइनि सिगां आसामाव फैनाय जाथारनांगोन, नङाब्ला हानि पाट्टा मोननाय नङा। मख'नो गोनांदि 1971 मायथाइनि सिगां
आसामाव फैनाय मुसलमान सुबुंफोरनो हानि फाट्टा होगोन होननानै फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मोनसे जर'खा हारिखौ थांखिनानै सोरखारा इभिक्सन खालामनायनि अजद होनानै गुबुन गुबुन मुसलमान आफादफोरा सोमावसारनाय आरो आन्दलननि हाबाफारि लागासिनो थानायनि गेजेरावनो होखारजानाय मुसलमान सुबुंफोरनो हानि फाट्टा होनाय बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसे मुसलमानफोरनो हा होनो थाखाय सोरखारनाव माखासे शहर ओनसोल दं, नाथाय दैबाना आरो हा खुरखानायनि थाखायनो 200 बिगा हाखौ दखल खालामनो हानाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रिया सांग्रांथि होयो। हान्थियारि ट्रेनफोराव रैखाथि आरो नायगिदिंनायखौ बांहोनायनि थाखाय भारतारि रेलवेआ रबिबारखालि फोसावदों दि गासै 74,000 दावबायारि दाब्बा आरो 15,000 लक'म'टिभफोराव सीसीटीवी केमेरा फसंगोन। 12 जुलाइखालि मिरुनि रेल मन्थ्रि आजनी वैष्णव आरो रायजो मन्थ्रि रवनीत सिंह बिट्टनि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि जथुमाव बे हाबाफारिनि सायाव सावरायनाय जादोंमोन। रेलवे बर्डनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लानानै जाफुंसार आनजाद नायनायनि सोमोन्दै मन्थ्रिफोरनो आपडेट होदोंमोन, जाय गुबुन गुबुन अनबोर्ड थासारिफोरनि सिङाव सीसीटीवी सिस्टेमनि प्लेसमेन्ट आरो गोहोमथिखौ मिथिहोयो। मोनफ्रोमबो कचआव 4 रोखोमनि सीसीटीवी केमेराफोर थागोन। मोनफ्रोम हाबग्रा दरखंनि साखाथियाव 2 दोननाय जागोन। मोनफ्रोम लक'म'टिभफोराव 6 केमेराफोर फज'नाय जागोन होननानै रेल बिफाना मिथिहोदों। सोलिफु दाननि 13 जुलाइ रबिबारखालि मणिपुर पुलिसनि रैखाथि हानजाया मणिपुरनि 3 जिल्लायाव गुबुन गुबुन होबथाजानाय हानजाफोरजों सोमोन्दो थानाय 5 उदखारिफोरखौ हमदों। होबथाजानाय कांले, जाउल, खान्ना, लुबनि 2 सांग्रां सोद्रोमाफोरखौ सनिबाराव इम्फाल सानजा जिल्लायाव थानाय लाइखंआव हमनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो कांलेफाक कमिउनिस्ट पार्टीनि 1 सोद्रोमाखौ शुक्रबाराव बिष्णुपुरनि धंग्रलाबायाव हमनाय जादोंमोन। गोजौ सारिनि पुलिस मावख'गिरिया बुंनाय बायदिब्ला रैखाथि मावथिफोरा सनिबाराव इम्फाल सानजानि कंफालाव गावनि न'आव आयेन बेरेखा कांलेफाक कमिउनिस्ट पार्टीनि 1 सांग्रां सोद्रोमाखौ थौबाल जिल्लानि वाकजिं बाजारनिफ्राय पिपुल्स लिबारेशननि 1 सोद्रोमाजों लोगोसे हमनो हादोंमोन। बिथाङा बुंबावदों दि आथिखालाव बेनि सायाव मोनसे गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि खान्दाजान दैमायाव गामिनि सुबुंफोरा मोनसे गोजाम फायरिं रेन्जनि साखाथि बिमल नगरनि खाथियाव 81 mm मर्टारनि मोनसे बिखंखौ नुसनदोंमोन। जाहोनाव जायगानि बिबानगिरिफ्रा गोख्रैनो राहा लायो आरो साखाथिनि नाग्रुजिलि पुलिस आउटपस्टआव खौरां हरो। जायगानि थागिरिफोरा मर्टारखौ दैमा रुगुंनि हा खुरखानायाव नुग्रोदोंमोन। जायगानि पुलिस आरो एसएसपि जवानफोरा गोख्रैनो बै ओनसोलखौ बेंखनदोंमोन आरो गोख्रोङै नोजोर लाखिदोंमोन, जेब्लासिम सांसारि मिलिटारि स्टेशननिफ्राय मोनसे बम होबथाग्रा इउनिटआ सौफैया अब्लासिम नोजोर लाखिदोंमोन। अखानायै फुंनि 11:20 रिंगायाव गोथां मर्टार सेलखौ रैखाथियै बोखांनानै रैखाथियै डिफ्यूज खालामनो हादों होननानै तामुलपुरनि एसएसपि दिगन्त कुमार चौधुरीया मिथिहोदों। डिब्रुगढ़ जिल्लानि सासे गोख्रों बक्सिं आखा-फाखा मोहम्मद जैन आहमेदा सनानि मेडेल देरहासारनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला 10 निफ्राय 13 जुलाइयाव जरहाट स्टेडियामाव जानाय 45थि किर'डे निय'ग मेम'रियेल अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपनि 44-46 किल'ग्राम लिरथाय थाखोआव बादायलायनानै सनानि मेडेल देरहासार जानो हादों। डिब्रुगढ़नि नालियापुलाव थानाय आयुब आली भटआव थाग्रा साउमिल आली आहमेद आरो भरजिना रहमाननि फिसाज्ला जयाना बादायलायनाय समाव गावनि साबसिन रोंगौथि, थिरांथा आरो गोगो आब्रुथिखौ दिन्थिदोंमोन। जयाननि बे गोख्रों दिन्थिफुंनाया मोनसे गोजौ मासि आवग्रिनो हानायाव जिल्लाजों लोगोसे आसाम नाङै गोग्गानाय लाबोदों। बियो आथिखालाव नयदायाव 7 आगस्ट 2025 निफ्राय खुंजानो गोनां 4थि साब जुनियर हौवासा आरो हिन्जावसा हायुङारि बक्सिं चेम्पियनशिपआव आसामनि जानानै बादायगोनखौ नुनो मोनगोन। गवालपारायाव एभेक्सन खालामजानाय आइजोफोरनि सायाव गावनि अननायखौ फोरमायनो थांनानै मोदोमाव दांहैनाया आरो गावहैनाया रायजोर दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ खैफोदाव लाबोदों। एभेक्सननि उनाव बेहुस जानाय सासे आइजोखौ मोदोमाव दांनायनि थाखाय अखिल गगैनि हेंथायै सासे आइजोआ अजद होदों।
नां लाखि गगৈ मुंनि सासे बिजेपिनि आइजो कार्यकर्ताया नेशनेल वुमेन कमिशन एबा हादरारि आइजो आयगनो अखिल गगैनि हेंथायै अजद होदों। मख'जाथावदि धुबुरीयाव इलेक्शन हाबाफारिनि उनाव एमएलए अखिल गगैया न' बां धोन सम्पति खोमानांनाय सुबुंफोरनि अरायथा नङि थाग्रा खुलिफोरखौ नायगिदिंहैदोंमोन। इलेक्शन खालामनाय थावनियाव अखिल गगैया आइजोफोरखौ गोबानानै गावनि अननाय, मोजां मोननाय आरो दुखु मोननायखौ फोरमायदोंमोन। बेफोरनि गेजेरावनो एमएलए अखिल गगैया सासे बैसोगोरा आइजोखौ गोबानानै खाफालाव खुदुमनाय, दुखुजों बायग्लिनानै गोग्लैनानै थानाय आइजोखौ गावनि फेन्दायाव फुथुनानै बिलिरनायनि सावगारि आरो गुसुं भिडिअफोर ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आरो अखिल गगैनि बे सावगारि आरो भिडिअफोरा समाजाव गोख्रों दान्थे बिदान्थे आरो बिजाथाइ सोमजिहोदों। नाथाय बेनि बागै अखिल गगैया दासिमबो जेबो रोखोमनि खेंफोरथि होआखै। दिग्बैनि रामनगराव थानाय गंसे गेरेजाव रबिबारखालि गंसे थाव टेंकारा हरखाबै बेफ्रुखांदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला लखिमपुर दैमुग ओनसोलनि AS07C5132 नि गंसे थाव टेंकार गारिया वेल्डिं खालामफुबाय थानाय समावनो हरखाबै अर नांना बेफ्रुखांदों। बे बेफ्रुनायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरा फारियै ड्राइभार सुनील बरा 52 बोसोर आरो मेकानिक उमेश सिंह 42 बोसोर होननानै सिनायथिदों। बेफ्रुनायजों सानैबो सुबुंफोरनि मोखां आरो मोदोमाव गोब्राब जोखोम मोन्दोंमोन होननानै रिपर्टआव मिथिहोदों। आथिखालाव बिसोरखौ गोगो फाहामथाय होनो थाखाय डिब्रुगड़आव लांनाय जाबाय। बेखौबो फोरमायबावदों दि रैखाथि आरो गनायथि गैयालासे फाहामथाय होनायनि जाहोनावनो टेंकारा बेफ्रुखांदोंमोन। खाफाल मोजांदि गेरेजनि गुबुन सोद्रोमाफोरा जाब्रबथायाव जोखोम जायालासे खुनुरुखुमै जिउ रैखा जाना जाथायसालिनिफ्राय खारग'नो हादोंमोन। दिग्बै पुलिसआ जाथायसालियाव गोख्रैनो नुजाथि हैनानै बे जाथायनि सायाव दासान्दि सोरगिदिं थासारिफोरखौ नायबिजिरनो जागायो। सोलिबाय थानाय समाव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोरा दैबानाजों जुजिनांगासिनो थानाय समावनो कामरुप आरो सिफाझार आरो गोबां ओनसोलफोरा मोनसे गिख्रंथाव रानस्राव थासारिजों मोगा-मोगि जुजिनांदों। आबहावाया गोबांद्राय रानस्राव जानायनि जाहोनाव गोबां आबादारिफोरा हेफाजाब गैयै जादों आरो दासिमबो दुब्लिफोरनि लांदां थासारिखौ नुनो मोनदों। कामरुपनि खोला कफिलिपारानि ओनसोलाव गोबां आबादारिफ्रा गोबाव समनिफ्रायनो अखा हायै आरो दै जगायग्रा बिफाना हेफाजाब होनायाव फेलें जानायनि जाहोनाव गावसोरनि हायाव आबाद मावनायाव गोबां जेंना नुजाथिदों। बेबायदियैनो दरं जिल्लायाव थानाय सिफाझारनि नबथापारा गामिया अखा हायै जेंनाजों जुजिनांनायाव दोरोङारि हारिमु बायदियै एम्बुनि हाबा होदों। बबेखानि आबादारिफोरा अखा हागोननि मिजिंखौ नेनानै जेरैथिंबो हेफाजाबखौ गोसो बायनानै इसोरनि हेफाजाब बिनो थाखाय थिरांथा लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।